दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आं मोनसे सुंद' लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट आपडेट। जाय बिथांमोना फ्रियावनो रेशन कार्डनि जोहै माइरं मोनो। गोबाङानो दासिमबो बुजियाखै आरो मिथियाखै। रेशन कार्डनि माइरं मोननायखौ लानानै गोबाङानो डाउट जागासिनो दं, कनफिउज जागासिनो दं। माइरं मोनबाय थानाया मासावनो मास माइरं मोनबाय थानाया मानि थाखाय बन्द' जाखो, माइरंखौ मोनगोन ना मोनला, बेफोरबायदि गोबाङानो सोंहरबाय थादों। आरो नैबे आगस्ट मान्थ गाबोन माइरंखौ गभर्नमेन्टआ मासनि 1 निफ्राय 10 तारिखनि गेजेराव होयो। गाबोन आगस्ट 1। गाबोनो नोंथांमोना माइरंखौ मोननो हागोन ना हाया? आगस्ट मान्थआव नोंथाङा माइरंखौ मोननो हागोन ना हाया? गोबाङानो सोंहरदों आरो डाउट जादों माइरंखौ मोनगोन ना मोनला, मानि थाखाय बेफोरबायदि प्रब्लेम जादों। आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअ'आवनो खोन्थाखांबाय माइरं मोननाया मानि थाखाय, मासावनो मास माइरं मोननाया मानि थाखाय बेफोरबायदि प्रब्लेम जादों। आं नोंथांमोननो सिगाङावनो खोन्थाखांबाय। दिनैबो आं नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों माइरं मोननाया मानि थाखाय बेफोरबायदि प्रब्लेम जादों आरो नोंथाङा आगस्ट मान्थआव माइरंखौ मोननो हागोन ना हाया, बा नोंथाङा माइरंखौ मोननो हागोन ना हाला, बा बबे मासाव नोंथाङा माइरंखौ नोंथाङा जेरै मासावनो मास मोनो बेफोरबायदि नोंथाङा मोनफिननो हागोन। बेनि बिग आपडेट लानानै फैदों। जाय बिथांमोना दासिमबो कनफिउज जादों नोंथांमोननि थाखाय आङो नैबे भिडिअ'खौ लानानै फैदों। मानो होनोब्ला गोबां रेशन कार्डनि बेनिफिसारिफोरा सोंहरनायखाय आङो बे आपडेटखौ लानानै फैदों। आरो लोगोसे नोंथाङा एबारनिफ्राय रेशन कार्डनि जोहै अनलि माइरंल' मोननाय नंला। नोंथाङा रेशन कार्डनि जोहै मोनसे मोजां बिग स्किमबो मोनसे मोननो थांगासिनो दं। नोंथाङा रेशन कार्डनि जोहै एबारनिफ्राय दालि, सिनि, संख्रै बे मोनथाम आइटेमखौ नोंथाङा रेशन कार्डनि जोहै मोननो थांगासिनो दं। आरो बे आइटेमफोरखौ नोंथाङा बबे मासाव मोनगोन बेनिबो आं नोंथांमोननो फाइनाल आपडेटखौ होगोन। नोंथाङा बे रेशन कार्डनि जोहै दालि, सिनि, संख्रिखौ बबे मासनिफ्राय मोननो हागोन आरो बे दालि, सिनि, संख्रिखौ नोंथाङा ओरैनो मोनगोन नामा? जेरै माइरंखौ फ्रियावनो नोंथाङा मोनो बेफोरबायदि मोनगोन नामा, बा नोंथाङा बेसेबां मोननो हागोन? जोङो बे आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि जोहै नायगोन। जाय बिथांमोना मिथियाखै नोंथांमोननि थाखाय आं मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। जुदि नोंथांमोना इन्टारेस्टेड भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो सावरायगोन नोंथांनि माइरं मोननाया, मासावनो मास माइरं मोननाया मानि थाखाय बन्द' जानानै दं आरो नोंथाङा माइरंखौ आगस्ट मान्थआव मोननो हागोन ना हाया, बा माला मोननो हागोन, जोङो बेनि बागै सावरायनि। नोंथांमोना बयबो मिथिखादों आरो खायसेया मिथियाखै। जेब्ला भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव मोनसे दावहा सोलिदोंमोन, नोंथांमोना बयबो मिथिखादों। बे दावहाखौ नोजोर बोनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे अर्डार फैदोंमोन जाहाथे मास मोनथामनि माइरंखौ मोनसे मान्थआवनो होनाय, जाहाथे दावहा जानाय समाव, दावहा सोलिनाय समाव जाहाथे जेबो प्रब्लेमाव गोग्लैया। बेनि थाखाय नोंथांमोननो मास मोनथामनि माइरंखौ मोनसे मान्थआवनो हरनायनि मोनसे अर्डार फैदोंमोन। थिग बे लेखायैनो नोंथांमोना माइरंखौ मोननो हादों। जुन मान्थआवनो नोंथांमोना माइरंखौ मोनथाम मान्थनि माइरंखौ नोंथांमोना मोननो हादों। बेनि थाखायनो माइरं होनायनि बेलायाव नोंथांमोना मासावनो मास मोननाय बे माइरङा स्टप जानानै दं। नोंथांमोना दासिमबो माइरंखौ मास मोनफ्रोमबो नोंथाङा मोनबाय थानाय माइरंखौ नोंथांमोना मोननो हायाखै। दानिया नोंथाङा रोखा जाबाय जानो हागौ। जेब्ला भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा सोलिदोंमोन, बेखौ नोजोर बोनानै गभर्नमेन्टआ नोंथांनो जुन मान्थआवनो
जुन, जुलाइ, आगस्ट मान्थनि माइरंखौ नोंथांमोननो हरखानाय जादोंमोन। बेखायनो नोंथांमोना माइरंखौ मोननो हाथ'वाखै। दा नोंथाङा माइरंखौ माब्ला मोननो हागोन? गोबाङानो सोंहरबाय थादों आगस्ट मान्थआव मोनगोन नामा? नोंथाङा नैबे आगस्ट मान्थआवबो नोंथाङा माइरंखौ मोननो हानाय नङा। मानो होनोब्ला जुन, जुलाइ, आगस्ट बे मोनथाम मान्थनि माइरंखौ नोंथांनो जुन मान्थआवनो हरखानाय जादों। नोंथाङा माइरंखौ सेप्तेम्बर मान्थनिफ्रायसो मासावनो मास नोंथाङा माइरं मोननाय बे सेप्तेम्बर मान्थ फैब्लासो नोंथांमोना माइरंखौ मोननो हागोन। मानो होनोब्ला नोंथांनो मास मोनथामनि माइरंखौ खेबसेयावनो हरखानाय जादोंमोन जुन मान्थआवनो। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। जाय बिथांमोना मिथियाखै, आङो बे आपडेटखौ लानानै फैबावदों। मानो होनोब्ला गाबोन 1 आगस्ट, गाबोनो गोबां मानसिफोरानो माइरं मोनगोनखौ आसा खालामनानै दं। नाथाय नोंथांमोना गाबोन माइरंखौ मोननाय नङा। सेप्तेम्बर मान्थनिफ्रायसो नोंथांमोना माइरंखौ मोनगोन। जेबो जिंगा सिनाङा। दानिया जोङो सावरायगोन नोंथांनो एबारनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ नोंथांनि बे रेशन कार्डनि जोहैनो दालि, सिनि, संख्रै होनायनि मोनसे मोजां आइडिया आसाम गभर्नमेन्टआ लादों। नोंथाङा बे दालि, सिनि, संख्रिखौ नोंथाङा रेशन कार्डनि जोहै 1 अक्ट'बरनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन। बेखौ नोंथांमोना फ्रियाव मोनगोन नामा? दा जेरै नोंथाङा माइरंखौ फ्रियाव मोनो, बेबायदि नोंथाङा बे दालि, सिनि, संख्रिखौ नोंथाङा फ्रियावनो मोनगोन नामा? गोबां मानसिफोरानो सोंहरबाय थानायलाय आं नोंथांमोननो आपडेट लाबावनाय जादों। नोंथाङा बेखौ फ्रियावनो मोननाय नङा। खिन्थु नोंथाङा बाजारनिख्रुइ नोंथाङा 25 रां खमाव नोंथांमोना बे आइटेमफोरनि बेसेनखौ नोंथाङा 25 खमाव मोननो हागोन। बाजाराव दालि सेरसेनि दामा 100 रांब्ला नोंथाङा 25 रां खमाव मोनगोन। नोंथाङा 75 राङावनो दालि सेरसेखौ नोंथांमोना मोननो हागोन। नोंथाङा बेखौ अक्ट'बर मान्थनिफ्राय बे स्किमनि नोंथाङा लाबखौ लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।